न'आव नाबालि बिसोरबो बेनो जागोन आरो बे नाबालि होन बे जोंहानि मिनि होन बिसोरबो बेनो जागोन देनां सिख्ला समावनो न' होननाय मानसिया सिख्ला समावनो आखल होननाय सोलोङा बिसोरबो बेनो जागोन देनां हाबा जाबा बिहाव बिखुनजोजों नासयनानै जाग्रा बिहा बिखुनजोजों नांलायनानै जाग्रा बिसोरबो बेनो जागोन आरो बिसोरबो बेनो जागोन ओइ नाबालि बिमा दंना गैया बालि खोनादोंना खोनायाखै ना खोनानानैबो खोनायै बायदि थादों नामा ओइ नाबालि बिमा नोंसानाव बै मोसौ खाखोदा दुरुंफोर दङबा हरलाय दुरुं नांगौमोन आंनो दुरुं नाबालि बिमा आयु जोंहानालाय सोर फैदों नै फाफिया उनथिंसो नोंसो हा मालानिफ्रायथो दंफैया नोंलाय बिसां गोबौ जालायलांबाय दहायनिफ्रायनो नाबालि गाबज्रि खावगासिनो खोनायासै ना मासो ओइ फाग्लि जोंहानि गाया फिसा जाहां दाखालियावनो खोन्थानाया नै दिनैसो मोसौ फिसा जादों बे मोसौ फिसाखौनो बिमानि खाथियाव हैदोंमोन आं गाइखेर जाहोदोंमोन ओमफ्राय मा खबर थौ जिरायहैथ' न' सिङाव गाइखेर दङ थौ जोम गाइखेर सा गोथाव फुदुंना होनि आं ओमफ्राय दहाय फुङाव नाबालिया अन देदोंमोन दा एन्थाब फिथा सावदोंमोन आं दङ थौ साजोम लोंनोबालाय बोथोराबो थान्दा माथो अखायाबो जेब हाबाय थादों थौ सा गुदुं लोंहैनि हाबाब नाबालि बिमा एथ' दिन नोंनि न'आव थांनो फैयो दिनैसो नों आंखौ बिदि लिंबाय एन्थाब फिथाजों गाइखेर साजों थांलाय फैलाय खालामबाय थायो एथ' दिन थाबाय आं दिनैसिम आंखौ रावबो मालाबाबो नोंबो बिदि साखौनो लोंफेरनो लिङा दिनैनि बे जोबथा दिनावसो दे दिनै लोंथ'ला थैयाब्ला उनाव लोंफैसिगोन हा नाबालि बिमा आं नोंसानाव ओरैनो फैयाखै नोंसानाव मोसौ दुरुंफोर दङबा हरलाय आंनो हाब मा गोग्रोमलाबायलांखो नोंलाय मा थैनायनि खोथा गोबावनि खोथा मा जालायलांखो आरो बे जोंहानि मोसौ दुरुंखौलाय मानो नांगौ जाखो जोंहानोलाय माथो दाखालि नोंना बोराया जोंहानि बोरायजोंसो समान लाना फैफादों माथो सेरसे लाना फैनायालाय हा जोब्बायबो नामा बियो औ जोब्बाय हद नोंसानाव मोसौ दुरुं दङब्ला हरलाय नाबालि बिमा हद आं देनां थैयाब्ला होफैफिनगोन थैयोब्लाथ' मोननाय नंला हरदो मोसौ दुरुंफ्रा हरदो खासि नाङा थैहैनोसै आङो नोंसोर मा मिथिनो आंनि न'खरनि खोथाखौ आंनि न'खरनि दुखुखौ नोंसोरो मा मिथिनो आंसो मिथियो जोंहानि बिहामजोआ आंजों चेलेन्ज लालायदों आरो आंखौ आंनि फिसाजो आंनि हौवायानो बिहामजोनि सिगाङाव अपमान खालामदों बेनिफ्राय आरो मा देरसिन जानो हाबावगौ आरो मा दंबावो आं थांनानै थानो गोसो गैला नाबालि बिमा दुरुं हरदोल' फाग्लि गोदावनायावनो जोबाहाय बिनियाबो जाम्बिसो जाखो ना माखो थोस बेबायदि थैनो दुरुं गैया जोंहानाव गोदाव सोराव बेखौनो थैनांगौ जाबाय नोंहालाय संसाराव नोंहाल' न'खर दङ नोंहाल' बिहामजो दङ जे नोंहाल' जादों गुबुना रावबो बिहामजो बिखुनजो नांलाया बिहामजोजों न'खराव दावराव जालाया नोंहाल' जाम्बि जादों नोङो बेफोरखौनो गावनि जिउखौ नस्थ' खालामना लानो जाम्बि रायजानोसो फैदों ना मादों आंनि सिगाङावलाय गोदाव सोराव गैया जोंहाना दुरुं गैया जोंहा मोसौ फिसा जाबायनो मोसौ फिसा खानोनो दुरुंसो बायनो नांगौसिगोन दा बयहाबो खोथिया फोहांजेनबाय दा मोसौ फिसाखौ खानोसो दुरुंसो बायनांगौ आरो नोंनो बेयाव खासिनानै दुरुं हरगारा बे थै जाम्बि थौ बादहो बेफोरखौ थौ गाइखेर सा लोंहैनो फै मिनियाय नोंनि नोंदा अलंबारनाव फन खालामलाय आंनिया फैसा गैला नोंनि नम्बरजों खालामलाय आं रायलायनो आफा मैया हराव बारहुंखा फैनाया बहाथो मैया हराव बारहुंखा फैनायनिफ्रायनो कारेन्टआनो गैया माथो मबाइलखौनो चार्ज होनो मोनाखै आंनिया मबाइला अफसो जानानै दङ बिदिनो नोंसोरनि मबाइलखौबो नांगौ समाव मोना बे नोंदा अलंबारखौ आं रागियानो हाला मा आखल बिनि संसार जानो हिनजावखौ लाबोदों ना हिनजावखौ न'आव दोननानै दुखु सोगाबनो लाबोदों बिलाय ओहो आफा आदाया माबायदि एसेबो सानासै बियो आंबो आदाखौ जोबोद दुखु मोनदों मालायनि न'खरनि फिसाखौ लाबोनानै बेबायदि आलाय-आलाय खालामनाया आदाया लाबोआमोनबा मालाय गावनि न'खरनि मानसिफोरजों रुजु रुमु थागौमोनना बियो लाबोनानै हनै गावहाबो अननोबो रोंला बिथिं बिजों फैनायनि बाजैखौबो न'खरनि मानसिफ्राबो सैगोन मानो सैया जानांगौ र' मिनि आइ नोंनि बाजैयाबो जोबोर दुखुआव दङ बेखौ दा गोजोन होनो मोनसेल' खामानि दङ मा बियो आफा मा खामानि आं फैसा होगोन नोंजों नोंनि बाजैजों नोंनि बाजै माहारि न'आव थांनानै फै थांनाय फैनाय गारि भारा बेसां मा नांगौ आं होजोबगोन नों थांफा नोंनि बाजैजों नोंनि बाजैखौ न'आव थांनो लिं न'आव थाङोब्ला बिसोरनि न'खरनि मानसिफोरा रागा जोंब्लाबो बिनि महर मुस्रिखौ नुब्ला अनखांनाय फैगोन आरो बियो न'आव साननैसो थायोब्ला बिनि गोसोआबो मोजां मोनगोन नंगौथ' आफा बाजैयाबोथ' जोंनि न'आव फैनायनि उननिफ्रायनो खनसेबोथ' न'आव थाङाखै
नोंगौ बाजैनि मोखांखौ नुयोब्ला जेसेबांखि रागा जोङा मानो नखरनि मानसिफ्रा बिखौ न'आव सोगोन आरो बिखौ अनगोन। औ आफा, बेनो मोजां आइडिया जागोन बाजैखौ न'आव लांनायानो। नङाब्लाथ' हनै आइयाबो माबायदि आरो आदायाबो माबायदि दुखु होनानै थांखो। बियो न'आव थांनो मोनोब्ला थारैनो गोजोनगोन। आफा बिदिब्ला मानो देरि खालामनो, नों फैसाखौ हरदोल', आं बाजैखौ लिंहैनोसै। थां नोंनि बाजैखौ बुंहैदो थां, आं फैसा हैगासिनो। नै नों बांद्राय सिन्था खालामबाय थानांलाहाय जाम्बिनो। सोरनि न'खरावथ' दावराव जाया, सोरनि न'खरावथ' नांलाय खमलाय जाया, सोरनि न'खराथ' सानफ्रोमबो मिनि खुसि गोजोन जायो। बाथोदो जाम्बि बेफोरखौनो, गोदाव सोराव बेफोरखौनो सैसोनो हाया नामा? जिरायथ' र' आं साहा फुदुंना लाना फैनि, उनाव रायलायगोन सुखु दुखु। जिरायथ' दे, आं साहा फुदुंना लायनो। आयु माथो जोंहानाव मानसि दंफैयो। आयै गाबज्रिनो नाङा दे, नोंमाया साहा फुदुंहैदों, नोंमायानो लिंना लाबोखानायसो। ए आइयासो नोंखौ लिंना लाबोखादों? आंलाय आइया नोंखौ नुवाखैदांसो सानदों। ओमफ्राय दाखालिनि बायदि आइखौ बिहामजो होखारनो, माबा मोनसे खालामनो, मोसौ खावहैनो, बोरमा खावहैनो बेबायदि माबा मोनसे खोथा लानानै लिंनो फैयाखैथ'? नङा, मानोलाय लिंफैलाबायनांगौ गोदाव सोरावनो। आं नोंसानाव बेलेग खामानिनि थाखायसो फैदोंमोन। नोंमायासो आंखौ गाइखेर साहा लोंनो लिंथाबनायालाय, माबा दहाय फुंनि एंखाब सिथावबो दङनो, बेखौनो जानो लिंदों। ओमफ्राय नोंनि मोखांखौलाय मानो सब समाय दुखुल' थानाय नुयो? मालाबा मा होनो गरम जानायल' नुयो नोंखौ, मालाबा थान्दा जानाय नुयो। दिनै बिराद थान्दा नुदों नोंनि मोखांखौ। दिनै सोरजोंबा जावजादों ना माथो नोंलाय? बे गथ'खौबो हाला आङो, नाबालिया। गावनि देरसिन मोनथिया उन्दै मोनथिया सब समाय मानसिखौ जंखायदोल' मोजां मोनो बियो। मानसियानो बोरैबाथारबा बियो, मालाबा गुदुं महर नुयो, मालाबा गुसु महर नुयो। दिनै महरखौ गुसु नुदों आं, बेनिखायनो सोरजोंबा जावजादों नामा होननासो सोंनायालाय। आदां जारैसो गथ'आनो, माबा खावसे गोथां खावसे गोमोन बायदि आदां जारैसो बियो। गाज्रि मोननाङा बिनि खोथाफोरखौ, मा होनबावनो आरो बुजिया। र' दे थाथ'। आंखौ बेबो लाजि फोनांबावबायसो बेबो। न'खराव लाजि फोनांनायनिनो आं दिनै मा अबस्थायाव दं, आरो बे गथ'आबो आंखौ लाजि फोनांबायसो। हालां थानो बिसानावबो थानो हालां। लोंलां गाइखेर साहा, जालां एन्थाब फिथा, जालां लाजि फोनाङो, आंखौ गासिबो लाजि फोनाङो। बिमाया थैनो नागिरनायनिफ्राय एसे गोहो होलायबाय, फिसाजोआ आरो जावनानै गोसोखौ सिफायफिनलायबाय। आंनि थैनो नागिरनाया बावथ'दोंमोन, आं ओहो जानाय नंला, बिसानो दुरुं हरखानाय नङा, बिसानो आंनो दुरुं मोनखानाय नङा आं बिसानाव। र' बै सानावसो बागान दङमोन, बे बागाननि मुलिफोरखौनो बिहैलाबायनोसै आं बिसानाव। फै न' सिङाव। ओइ मिनि बिमा, नै बहा थांखो बेलाय? ना थैनोसो ओंखारलांफिनबाय नामा बेलाय? अबाव थांखो मिनि बिमा? मिनि बिमा गैमाराथ'। ना बे गथ'आसो माबा माबि बुंनानै आरो बिनि गोसोखौ नाहार फास खालामना होफिनगोन ना माखोसाय बे गथ'आलाय? मिनि बिमाहाय, साया जाबायमोन, फैद'। गैया थैनोसो थांमारबाय ना माथो। मा जानांगौ बिदिबालाय? र' ना न'आवसो थांफिनबाय बियो। बिसास गैयाहाय बिजों, ओरैनो थैनो दुरुं नागिरफैलाबायखादोंमोन। र'लाय न'आव होसोलांनि आङो, गैलाहाय थैमारबा मा जानांगौ दे। बे बाजैयालाय मा जादों? गान दामना लानानै माथो रुखुसो गाबगासिनो।
आंबोथ' आरोना बे समाव बाजैनि दुखुनि समाव बाजैजों लोगोसे थाफानांगौआ हारसिं बेसेरा हारसिं जादोंथ' बेथ' गाबखागोन ना आदैयाबा फन रायलायदोंना रायलायाखै बिदि हारसिं थानाय समाव दुखुनि समाव बेफोरबायदि दुखुनि गान दामनानै लासिनबा बेसेबां दुखु मोनो खोनासंनि र' आं दसे माथो एथ' गान खोनासंदों बियो जाबाय बाजै गानखौ बन्द खालामदो बाजै गानखौ बन्द खालामदो नों बेबायदि हारसिं थानानै बेफोरबायदि गान खोनासंबाय थायोब्ला नों बाजै नों बिगुरजों हाराजोंल' जागोन नोङो बेबायदि दुखुनि समाव हायोब्ला नोङो रक गान खोनासं बेबायदि दुखु गान खोनासंनो नाङा गोसो गोरबोआ नोंनि बायफ्लेलांजोबगोन बाजै बायफ्लेलांजोबगोन सब खोथा बाद हो बाजै आफाया नोंखौ आरो आंखौ नोंसानि न'आव थांनो होदों थौ दानो थांनो होदों मा न'आव थांनो होदों सोरनि न'आव आंनि न'आव आंहालाय बहा न' दंबावो बेनोथ' आंनि न' नोंनि आइनि न'आव होनदों बाजै आंनि आइनि न'आव आं मानो थांनो आदानि बोसोनखौ सिफायनानै नोंनि नोंदाजों बे न'आव फैनायनि आदाया दिनैसिम रागाखौनो खमायाखै आरो बियो आंखौ न'आव सोनायबो नङा आं मिन्थिगौ लासैनो ओरैनो खस्थ' आरो दुखु जानोल'सो थांनाय जागोन ओरैनो आंनि गोसोआ मोजां नंखाया आरो बेबायदि समाव न'आव थांनानै आदा बिबाजैजों नाथ्रोद खालामजानानै आंनि गोसोआ बांसिनसो दुरबल जागोन बेनिखायनो आं थाङा मिनि सुखुब्लाबो दुखुब्लाबो आं बे न'आव नोंनि आदाजों फैबाय जेब्ला आं थांनानै थागोन बेयावनो थैनांगौब्लाबो आं बेयावनो थैगोन नोंनि साननाय बायदिल' जागोन नामा बाजै थौ नोंनो उन्दै जानानै ट्राइ खालामना नायहै अनो अना हाबो हाबा बाजै दानो उथि बिसनानिफ्राय ओंखार दानो थौ हाबनो होब्ला हाबगोन हाबनो होआब्ला न'निफ्राय फैफिनगोन ट्राइ खालामना नायनायालाय माथो गिदिर जायो ओंखार बाजै ओंखार आफाया थांनो होदों आरो नोंखौ जुदि न'आव हाबनो होआमोनब्ला न'खरनि मानसिफ्रा नोंनि फारसे अनखांनाय फैयामोनब्ला नोंनि आइया दाखालि नोंखौ मानो लोगो हमनो फैयामोन बेबोथ' फैनाय नङामोन ना ओंखार बाजै औ बेबो मोनसे खोथा आदा बाजै आइमोना जुदि आंनि फारसे रागा जोबाखैमोनब्लाथ' आइयाथ' फैनाय नङामोन ना आइया फैदों माने हयथ' न'खरनि गोबां मानसिफ्रानो आंखौ अनखांफिनदों आं थांगोन नाथाय आइया बाजै नों गावनि गोजोन आरो गावनि संसारनि थाखाय सान नों आइनि थाखायल' मानो एथ' जिंगासियो जेरावखि थां जेखि खालाम जेखि खोथा आइखौल' मानो गेजेराव लाबोयो आइया मालाय थागोन आरोथ' आफाजों आंजों नोंजोंनो सापर्ट दंखायोना आरोथ' आइखौ मोजाङाव लाबोनो आइखौ फेजेननो जोंथ' नोंनो बोलो होखादों ना मिनि आफायानो थिनहरदोंब्ला थौ आंबो न'आव थांनो लुबैथारदों थांनानै नायनो थुदो बिदिब्ला